खुलुमबाय सानाफोर आंनि Jobanivlog इउटिउब नोंखौ फिन खेबसे बरबावबाय सफाय मा जे भगवाननि महर लानो सानाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबो सिनायलांबानो जाबाय बाय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय फरायनानै मोजां मोनथारदोंबा शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना आरो शेयार खालामनायाथ' माने गोजाननि खोथा जाहाथा शेयार खालामलाबाया मोजां मोनथारदोंबा खालामबानो जाबाय मोजां मोनाखैबा जास्ट लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो आरोना आं नोंथांमोनहाथ' मैया खानाय बोनायनि भिडिअ होदोंमोन ना नोंथांमोना बहुदानो बिराद बाख्नाय हरदों आरोना मोजां नुबाय आबो मोजां नुबाय आरो सोरबा सोरबा बुंदों सिगाङाव मोजां नुखायोमोन दाबो मोजां नुबाय स' बिदि जेबो नङा मोजां नुनायाथ' आंबो नुखाया मोजां नुनाय नुयैया उननि खोथासै बेफोर इसोर हरखानाय मा खालामनो दासो आं खानायखौ बोदों आरोना बेखिनियानोसै दा खावब्लेब्लेसो नुसुनथ'सिगोन फार्स्टआव खावब्लेब्लेनि उनाव एसे आलादा स्टाइल खालामसै दा जेरै बोना हरदों बिदिनो लाथ'नांगौ जायो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जाय जाय बोजायो सानथामसो बिसोरो क्लिप टिप लागायथ'नाङा दै लागायथ'नाङा होनना बुङो स' आं जेबो लागायथ'वा बिदिनो खावब्लेब्लेनो दंथ'यो ओमफ्राय सानगोन सोरबा सोरबा आयाव खानाय बोजानानै सिन्दुरबो थुलायलायला माथो होननानै स' बिदि जेबो नङा मैया जेरै फैदोंमोन बेलासियाव बिदिनो दङ आङो जास्ट मोखांल' सुदों ओमफ्राय जेबो फोनला फोनलि खालामाखै आरोना ओमफ्राय खानाय बोबालाय बहा स्टाइल थाबाय थानो मोनो आरो बिमा बुरैया सिख्लाफोरबा एसे आलादा खोथा जायोना ओमफ्राय नै बिमा बुरैया बाथिसे सुखांबायानो लामनानै लाहैग्रोनोसै स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो आरोना जाय जाय बोयोबो मिथिखासिगोन आरोना फार्स्टआव खानायफोरखौ बायसि बेसेबां जत्न उननिया जिखि जादोला आरोना हायस खालामाबाबो जाया एसे जत्न लायाबाबो जायाना फैसा गारनानैहाय बिदि एसे हाल्का साथमनानै माबानोसै आं जाबाय दुगैनानै लाग्रोनोसै आरोना है सप्तासेसो थांबानो बादहो खाला खालि खाखा खालामलाबायखागोनानो ना ओमफ्राय बे साननै सानथामावनो एसे माने मोजाङै ला होनोना बिसोरबोहाय आरो फैसा गारनानै बानायग्रा खानाया बेन जाफिनबा बेखौ जों बानायग्रायासो मिन्थिसिगौ आरोना 4 घन्टा 5 घन्टा जिरायनानै हासबेन्डनि फैसा खामायनायजों खानाय बोनानै जुदि बेन जालायोबा फार्स्टनो गाज्रि मोनोना ओंखायनो एसे जत्न लाथ'नोसै आरो ओमफ्राय दुगैनानै लागोनसै थाबथां थिबथांनो आङो मैया खानाय बोनायनि सिगाङावनो दुगैनायसैमोन ना दुगैनायानो जायाखै दुगैनोसै मा सना आंनो खि आंना फिसाना खानाया दाथ' सिदा सिदायानो नुथ'दों उनावसो मा जागोन नोंबो स्राय दुगैनानै एसे देलायनानै लाबाय ओमफ्राय देलायबाबो बिनो सोमखियानो सोमखिया आरोना अब्लाबो एसे स्र' थाबाय आरो ओमफ्राय मा होनो गावखौल' स्र' थाबा जागोन नामा इसोरखौबो एसे सिबिनांगोन ना इसोर सिबिनायनि एसे लाहार फाहार खालामसै जिहेतु फुंनि समाय आरोना आं सानो दिनाव एसे टाइम अमनोबो होनांगौ जोङो ना मा होनो ओमफ्राय सामफ्रामबो होनो हाया जायो जोंहाथ' बेखार मानसि खासकर जों बायदिनि हासबेन्डआ बाहेरायाव थायो स' हमेशा इसोरनाव बोर बिनाय थायो आरोना जोंनाव ओंखायनो जोंनि थाखाय बिनो बावो बाट हासबेन्डफोरनि थाखाय बावबा आरोना स' उमखौबो एसे सिबिनायनि लाहार फाहार खालामनानै लागोनसै आङो दुमताराना बाबा शिबनि मिउजिकखौ एसे लागायबाय आरोना ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय शिब भक्तबाबो बाबा शिबनि गानखौ एथबां फुरा रोंजोबा आङो एसे रोंगौ आरो ओमफ्राय सुरफ्रा मोजां जाया दा खनबाथाय नोंसोर गायब जालांनो हागौ आरोना जायगाफ्राबो बिदिनोसै जोंना मा होनो देनां गावनि निजा न'फोर लुबा एसे मोजां स्टान खालामना लानोसै अब्लाबो खनासे लानानै स्टान खालामनाय आरोना ओमफ्राय गामियावथ' दंखायोआनोसै न'आवहाय ओमफ्राय मा होनो जोङो गोदोनिफ्राय जेनेबा बोलि होनायसो नुबोबाय थादोंमोन ना ओंखायनो जेबो गानफोर खननानै इसोरखौ सिबिनो रोङा आरोना जोंना बोलि होनायावथ' मा होनो जेनेबा दाउसा फारौ आरिसो हाथारोना बेहायथ' मालाय अजायासो जोंना रायसंनानै होयोना जेनेबा माइनाव बोराइ माइनाव बुरै बेफोरनिखौहाय ओमफ्राय अब्लाबो हाथारग्राया बाबामोन बा आदामोन बिदिसो जायोमोन नालाय जोङो माने अजानिखौबो एसेबां रोंजोबा आरोना बे गोसो सिंजों बोर बिनानै लानायानोसै जोंना ओमफ्राय आरो हासबेन्डनि न'आवबोथ' बिदि गान खननाय जेबो गैया अब्लाबो गेजेरावनो माने जोंनि बाहागि दादिमोना बे गान खननाय बाथौ धोरोमा बेखौ लादोंमोन आरोना ओमफ्राय मा होनो सिख्लामोन जोङो ओमफ्राय मानसि बुरजा ज' खनोना बिसोरो खामानि दामनानैहाय इसोरखौ सिबियोना ओमफ्राय जोंखौबो लिंहरनोसै आरो बिदिनो खामानि दामानि एसे मावनो हेल्प खालामनो ओमफ्राय मा होनो बे आबैमोनहा बिजनियावहाय
ओमफ्राय मा होनो बिब' थांखानोसै नालाय ओमफ्राय मानसिफोराथ' गावसिनाव खमखामोन बांद्राय गैखायामोन नालाय जोंखौबो गान खननायाव जिरायफाहोनोसै आरो खुनु बेला माने गान खनफेरा खोनाजेननायाव बोरैबा मोनोमोन आरो ओमफ्राय ना खनफानांगौ जायोना ओमफ्राय दादिमोनाबो गावसोरबो रोंजोबा दानि गेजेरावथ' रोंखायोमोन मोजाङैनो गान खननो इन्ट्रेस्टखा बेहा ओमफ्य दाना दादि उन्दैमोना रोङा दाना जोंहाबो साइडआव जिरायफानोसै खनफानोसै दाना ओरैबायदि मिनि खोमानो ओंखारसै इसोरा जोंखौ मा खालामथों आरो ना मा होनो अबेबा सुरा दालाय गोलाव बोनांगौ ना जेनेबा आफा आरि होननानैहाय ओमफ्राय अबेबा सुरा एसे आफायाबो माने गुसुं आरो गानावनो बेबायदि थायोना दाना मालाय गोलाव बोनाय समावबो बोफालाबायबाय दाना उननिखौबो जोंहा साननोसै गोलाव बोसिगोन दाना जोंहा गोलाव आफा होदोंसै माने खननाय समावथ' जों मिनिला गोसो होनानै खनदोंमोन खिन्थु जोंना सुरा लावद्रायहैनोसै ओमफ्राय नों बेबायदि सुर लावद्रायहैबाथाय मिनिनो ओंखारफ्लांसैना जोङो माने दादि आं आनै मिनिनानै थैनोसै आरोना माने दाबुंनोसै ओमफ्राय उनाव जोंबो लासै लासै एसे रोंलांदों ओमफ्राय फुजाफोरखौथ' होबाय थायाना गानफोरखौबोथ' लिरनानै लानाय जायाना बे टाइपनि आरोना आं गोसोखांनानै बोरैबा साथि लागायनायखाय गोसोखांनानै नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना सोर इसोर सिबिनायनि गानखौ मोजाङै खननो रोंबा आंनो कमेन्टआव खिन्थाहरलाय आं हले मोजाङै रोङा अब्लाबो नोंनो खांग्रा बाग्रा नोंनो फोजोबग्रा नोंनो फोथांग्रा बेफोरबायदिखौ आङो रोंगौ आरो ओमफ्राय सुरफोरा बोबाय थायोखाय माने आङो रोङा आरोखि ना थिग बिदिनो हिन्दी गानाबो बिदिनो आरो बे दुमताना होननाया बे शिब तान्डबनिया बेखौ हले गोसोआव दंथारो आरो जोंना स' ओंखामबो संना लानोसै दै गिलासो लोंनानै आरोना जेब्लानिफ्रायनो डाइटिं गैया एक्सारसाइज गैया दै लोंनायाबो आंना रुल्स मथन जाला आरोना सिगाङावहाय आङो दिनावनो 3 लिटार गाहाम दै लोंबायमोन दा 3 लिटार नालागै 1 लिटार 1.5 लिटारबो हाबहोनो हाब्लाथाय गांबाथाय एसे लोंबाय गांबाथाय एसे लोंबाय आरो रुल्स फल' खालामफिनांसिगोन सनाफोर फिसाजोखौल' एसे फेदेरनानै लांनोसै आङो बेबायदि आरो आंथ' बिदि नङा जे मडेलिंआव थांगोन बा अबेबा एक्ट्रेस माबा शुटिं खालामगोन बिदि नङाना आंना गोसो बायदिसो मथाबाबो जेबो नङा हांख्रेमाबो जेबो नङा अब्लाबो गावनि बडिखौ मेइनटेन खालामनांगौ नालाय स्टार्ट खालामगोन आंबो र' ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जेबो हेभि नङा आरोना नै थालिर दाउखाजों आलु मा होनो सोरबा जायगायाव आलदासो होनो नामा हारसाफ्राथ' खासकेला बुङो खिन्थु जोंहा थालिर दाउखा बुङो आरोना आलु ओमफ्राय नै सयाबिन होगोन आरो बेयावनो ओमफ्राय ओरै दङ बुट दालि एसे थाव सेरहरनोसै सिम्पोल जानोसै सयाबिनाबो ओमफ्राय मा होनना बुंनो फिसालाया थालिर दाउखाखौ जानो नागिरा खावसे फ्राय भाजि एवनो दोनलायगोनसै आरोना दायो गाव फैनो लागै एवनानै होनोसै रेडि जाखाजोब्बाय संनानै लानोसै आं फटाफटनो संनायाथ' आरो आंना बिदिनोसै बे भाजायावनो लागा सारायावनो सामब्रामखौ एवस्रोमनानै बेयाव गारनानै हरो आङो ओमफ्राय सामब्रामखौ हरो देनाय दंबा एसे हरबाय आरो दिनै बुट दालि गोजासो नै मुसुर दालिबो गैलामोन मुग दालिबो गैलामोन एकदम बुट दालि गोजा जानोसै आरोना रुटि पुरिजों जानाय बायदि बारा समायाना ओंखामजों बुट दालि गोजाया अब्लाबो जानोसै दखानावबो थाङाखिसै आङो अब्लाबो जानोसै बाजारावबो थाङाखै आङो खुगायाथ' मा लुगैया मैयासो इसे बुरजा फैसा गारहैनानै देलायनायाव गोदाव सोराव आरो दिनै बेदर लुगैबा जाबावगोन नामा फाग्लि नै बेहा बिथा मालाय मैया मुसुखुरबो जादों दा अलब हाहि बिब्रा तो रीता है दिखाई सुंग मैं खाली जे साफा करसे ना मुसुखान मालाय रोजाथारनो आंनि 5 डाबलसो जागोन आरोना उन्दैबो ओंखारलायलाङो आरोना मानसिखौ आङो ओमफ्राय फैजेननायनिफ्राय न'आवबो थांनो मोनाखै बिस्रा हारसिं थांनो रोङाना ओमफ्राय मा होनो फनबो हराखै न'निफ्रायबो माने आगोलाव हरदोंमोन खनफा खननै ओमफ्राय हराखैनो आरोना आंनाबो बिदिनो नाम्बार गाज्रि जानायनि नाम्बार गैला नङाबा गेजेर आं फन बुनानै होयोमोन मानसिखौ लाबाय जखन आरो माथोना आवगोलनि गाव थानायाथ' बुबावसोमोन जाहैदों माने मानसिया गावनो एकदम माने बोलो गैया आरोना जेने थेनेसो आरोखि मैगं हाबा सिखा सुनानै दोननो बावनाय लेबु हाखावबाबो सिखा सुनानै दोननो बावनाय बिदिसो माराम खाफबलायनाय आंहाथ' सिखायानो माराम खाफबलायसिगोन आरोना अब्लाबो आङो नानिजों गेलेसाबथों होननानै लादों आरोना ओमफ्राय न'आवबो एसे एनै बुजाखायसो जाहैदों फंबायफोरजोंहाय माने गावनो नायगोमोरसिगौमोन नालाय अब्लाबो आङो लासाबबाय आरोना जेबो नंला बेनिफ्राय मा होनो मैया गावबो मुसुखौ फुजानो आंबो होननायखाय फुहोदों आरो आङो गरम बन्दफोर मोनबा लांनो हागौ आङो आरोना बे गथ'खौ गावसिनि न'आवहाय माने जोंहाबो आलासि दंखायो नालाय थांनो हागौ बेनिफ्राय सोरबा मैया बिब' बिनानाव मोनहा सोंदोंमोन खानाय दैनाया बेसेबां लाखो मा लाखो होननानै बेखौथ' आरो एडजास्ट टाइम बेबायदि जाया खानाय गोलाव गुसुं आयानोसो जायो नङा होमबा ओमफ्राय आंनाहाय
हाहोग्रोनानैसो आङो खालामदों नालाय गुसुङैनो गारनाय जादों बेखौबो आङो फैसा होनाय समाव ओरैनो होनदों आरो हानायनिबो माइनास खालामनांगोन होननानै माने मोजां खालामबाय आरो लोगोखासो नालाय ओमफ्राय आंनिया लाबाय एसेल'खामोन नालाय आरो खानायाबो एसेबां रोजा नंखाया आंना 2500नि गाहायाव आरो बेखिनि गारनानै फैबाय आरो बिथांनो खामायनायखौ आरो ना गोबावजों खनसेसो आरो आंखौ नुलाबो आरो ना माबा देलायनो मानो थांदों होननानै पार्लाराव आरो नुनायबो नंला खिन्थु बायसान्स सोरबाफोर लोगोफोर थांफादोंबा नुगोन आरो बेनिफ्राय मा होनो मुसुखाफोरावथ' फुजानो लागा जेबो गैखाया गाव हारसिं एसे आलि बेला खालामनानै लाबायसै आरो गैया जास्ट आंखौ आं होनलायला 2500नि गाहायाव आरो बेबो मुसुखा फुबाय मा फुबाय ना ओमफ्राय बिदि जेबो नङा हानायनिबो खम लाथों आरो बेबायदि जेबो नङा लोगोखासो नालाय ओमफ्राय मा होनो मैयानि आंनि भिडिअआवहाय जाय बिराद मोजां बाख्नाय हरदों आंखौ स' थेंक इउ स' माच नंलागि दा नंगौ सार बिराद गोजोनबाय आरो बिउटिफोरथ' नंखाया बाद हो बेफोरखौ ओमफ्राय सोरबा एसे गेद्दा बुंदोंबाबो बेखौ बाद होदो गोजोनबाय बेजोंबो ओमफ्राय भिडिअखौबो माथो गोलाव खालामबावनो देखायनो लागा जेबो गैयाबाथ' बारा सेटे रायलायबा बयबो बरिं मोनो नङा होनबा ओमफ्राय आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेनिफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय